हेल' लोगोफोर आं गोदान बिदान्स कपिनि खेबसेबा फरायहरना जाबोबाय फाइनालि आं दिनैनि भिडिअ माबिनि लाबोदों नोंथांमोना नायलांदो नै लोगोफोर आं दिनैनि भिडिअआ बेनो लोगोफोर बेखौनो जानो थानोसै दिनै भिडिअजों ओंखाम जोङो लोगोफोर ओंखाम संदों दा नैबे लाइसनि जानायसै माबायदि
मबाइल नायदों नोंसिना मोनालाय नै जाजोबनो हायासै लोगोफोर बिदिनो दंबावो नै ओंखामजों बिदिनो संनाया जानो हायासै एसेल' जाबाय एसेनोसै लोगोफोर आंनि भिडिअआ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामना होदो बाय बाय